खुलुमबाय लोगोफोर दासान्दि नोंथांमोना महाराष्ट्रआव भाषानि रावनि थाखाय गोबां सुबुंफोरखौनो बुनाय सोबानाय बेफोरबायदि जाथाय नोंथांमोना खोनानो नुनो मोनगासिनो दोङो आरो बे जाथायफोराव एक्चुअली सोर बांसिन एफेक्ट जादों सोरहा बांसिन एफेक्ट जादों गोरिबफोरा जायफोरा 10,000 15,000 रांनि थाखाय बै महाराष्ट्रआव थांनानै खामानि मावनानै निजेनि नखरखौ परियालखौ एसे राङै हेफाजाब होबाय दोङो बैथांमोनखौ बांसिन एफेक्ट खालामदों। नोंथांमोना बयबो मिथिगौ जे जायगा थाइसेयाव थांनाय लोगो लोगो बिथांमोननि रावखौ सोलोंनाया इमान सहज नङा आरो बिथांमोना जाबायदि जबरदस्ति खालामनानै गावसोरनि रावखौ जबरदस्ति नोंथाङा सोलोंनांगोन होननानै बिथांमोना बुलाय सिलाय खालामबाय दोङो बेफोरो आयेननि बेरेखायै खामानिफोरखौ मावबाय दोङो आरो बेफोर पलिटिक्सआ जेसेबां पलिटिशियानफोरा बेफोरबायदि पलिटिक्सफोरखौ बाहायो बेयाव बांसिनानो गोरिबफोरा खहा जायो। दा नोंथांमोना साननानै नाय बै महाराष्ट्रआवनो बलिउडनि बिराद गेदेर इन्डास्ट्रि आरो बै बलिउडा हिन्दी नङाबानो सलिया नाथाय बिथांमोना बै बलिउडनि रावखौबो एख' खहा खालामनो हाया आरो बै बलिउडखौबो बिथांमोना बन्द खालामनो हाया आरो बिथांमोना बन्द खालामाबो मानोना बै बलिउडनि थ्रुयै करर करर रां बै महाराष्ट्र सरकारा टेक्स हिसाबै बा बै स्टेट गभर्नमेन्टआ खामायगासिनो दं गतिके बिथांमोनखौ बिसोरो जेबो खालामनो हाया लोगोसे जायफोरा इन्डास्ट्रिनि मालिक बै इन्डास्ट्रिनि मालिकफोरखौ बिथांमोना जेबो खालामनो हाया बिसोरो माराठी रायज्लायाबाबो बा रोङाबाबो बिथांमोनखौ जेबो खालामनो हाया नाथाय बै गोरिब सोरबा दखान होनानै जाबाय दोङो सोरबा खामानि मावनानै जादो सोरबा सिकिउरिटि गार्ड मावनानै जादो सोरबा ड्राइभार मावनानै जागासिनो दोङो बैथांमोनखौ बिसोरो सोबादो अपमान खालामदो बा जबरदस्ति माराठी सोलोंथारनांगोन होननानै जबरदस्ति खालामबाय दोङो। दा बै भाषानि थाखाय पलिटिक्सआ दिनैनि नङा बेफोरो बहुत जुग जुगनिफ्रायनो तामिलनाडु कर्नाटका महाराष्ट्र बेफोरबायदि जायगायाव सलायबोगासिनो दङ नाथाय दासान्दि महाराष्ट्रआव बांसिन बे जाथायफोरखौ जोङो नुनो मोनबाय दङ नाथाय आं बे भिडिअखौ लाबोनायनि थांखिया बेनो जुदि महाराष्ट्रनि माराठीफोरा जाबायदि महाराष्ट्रआव माराठी बुंथारनांगोन होननानै जबरदस्ति खालामबाय दोङो जों जुदि बुङोबाथाय जोंनि आसामाव फैबा जोंनि आसामाव जेसेबां भाषा जेसेबां रायज्लायनाय जायो बै भाषाफोरखौ गासैखौबो नोंथांमोना रोंजोबनांगोन अब्लासो आसामाव थानो मोनगोन अब्लासो आसामाव फैनो मोनगोन अब्ला बिथांमोना मा खालामगोन जोंनि भारत हादोरा गुबुन गुबुन भाषाजों सलायबोनाय मोनसे हादोर गुबुन गुबुन जाथि गुबुन गुबुन भाषा बेनो मोनसे जोंनि समायना मोनसे हादोर बेखौ लानानै जोङो गौरब खालामनांगौ नाथाय बेफोरबायदि जोङो न'खरनिनो बा जोंनि हादोरनिनो सुबुंफोरखौ अत्याचार खालामनानै जेबो मोना भाषाफोरा जाबाय मोनसे समायना बा मोजां मोनसे राव बयनिबो थाखाय जोङो जोंनि हारिमु जोंनि रावफोरखौ जोङो मोजां मोनो आरो बे मोजां मोननायखौ जों जुदि सोरखौबा जबरदस्ति नारसिननानै होयोबा जे नोंथांमोना बे भाषाखौ सोलोंथारनांगोन होननानै अब्ला बे भाषानि थाखाय जि नोंथांनि सन्मान थायो बै सन्माना आरो खमसिनसो जालाङो भाषाया ओरैबायदि मोनसे बुस्थु जायखौ सोरबा खोनानानैनो जाहाथे सोलोंनो लुगैयो जोङो हिन्दी भाषाखौ जोङो हिन्दीनि फिल्म नायो हिन्दीनि सिरियेल नायो बा हिन्दी मेथाइफोरखौ जोङो खोनासङो मानो खोनासङो जोङो हिन्दी भाषाखौ मोजां मोनो नाथाय दा जाबायदि पलिटिशियानफोरा बेफोरबायदि पलिटिक्स खालामनानै दावराव दावसि खालामबाय दोङो बेफोरो एक्चुअलि मोजां नङा आरो आं बिथांमोनखौ चेलेन्ज खालामो नोंथांमोना जुदि इमान पावार दंबा इमान दम दङबा बै गोरिब मानसिफोरखौ गार
नोंथांमोना बै बलिउडनि एक्टरफोरखौ बै इन्डास्ट्रिनि मालिकफोरखौ इन्डास्ट्रिफोरखौ बन्द' खालामनो होनो हागोबाथाय नोंथांमोना बै बलिउडखौ बन्द' खालामनो होनो हागोबाथाय बेफोरखौ नोंथांमोना साहस गैया नोंथांमोना दम गैया बेफोरखौ बन्द' खालामनो नाथाय नोंथांमोना बै 10,000 15,000नि थाखाय निजिनि न'खरखौ खस्थ' मावनानै कुनु मथे संसारखौ सलायलांगासिनो दोङो बै सुबुंफोरनि सायाव अत्याचार खालामनो थाखाय नोंथांमोना बेफोरबायदि खामानिफोरखौ मावनाया मोजां जायाखै आरो बेनि थाखाय नोंथांमोनाबो बेनि सायाव आवाज दिखांनांगोन नोंथांमोनाबो बेनि सायाव रायज्लायनांगोन आरो जोङो अराय सम बेफोर खामानिनि थाखाय एगेइनस्टआव आवाज दिखांथारनांगोन गतिके नोंथांमोना बेफोरबायदि जाथायफोराव मा बुंनो सानो कमेन्ट्स बक्सआव लिरहरबानो जाबाय आरो लोगोसे बेफोरबायदि भिडिअ नायबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।